सालायसुरिबो जानांगोन सहायनो। नैबे भिडिअखौ आं आदा जेम्सनिफ्राय लानाय जादों मुलुगनां आइजो सानाव। आरो मोनसे समावहाय जाय जाया नैबे भिडिअखौ नायदों बुंहैगोन, अ एमजे खिथानाया बेसोमोन, अ बे फाग्ला एमजे खिथानाया बेसोमोन, नोंथांमोना बुंहैनो हागौ। जिखुनुआनो जाया, बेफोरखौ दोनथ', खिन्थु गोसोआव लानानै था आरो बेबायदि जाहैगोन नोंथांमोना। बिथांजोआनो जाहैबाय मेदाम। दिनै मुलुगनां आइजो सानखौ लोब्बा लाखिनानै माखासे बेसेन गोसा बिबुंथि होदों। नैबे भिडिअखौ होनो नागिरदों आं। ओमफ्राय आं दहाय बुंनायखौबो गोसोआव ला जे एमजिया सिगां देखायदोंमोन, अ होननायनो हागौ। त्रिपुरानि मुसाहारिया जोंनो मोजाङै बेखेवनानै होलाङो। जोङो गारजेननि हेफाजाब, थुलुंगा मोनाबा जोङो जिउआव दावगानो हाया। मानो होनबाथाय जोंनो सासे मोजां मानसि जानो थाखायबो जोंनो मा नांगोन? जोंनो इनभारमेन्ट जानो नांगोन, मोजां मोनसे बारहावा नांगोन। जेरै फांसे बिफांखौ जोङो गायना दोनोब्लाल' जाया, बे फांसे बिफांखौ जोङो गायनानै जुदि फेदेरनोब्ला, फोलावनोब्ला बेयाव जों दै होनांगोन, हासार होनांगोन, जों मा खालामनांगोन? जोथोन लानांगोन। अब्लासो बे बिफाङा गेरेमसा मोनसे महर ला। नों जुदि मानसि जानो गोसोबा, नों जुदि थांखियाव जुदि दावगानो गोसोबा, नों जेरैखि जाया थासारियानो जायाथों मानो, बेजों जों मा खालामनो हागोन? फेस खालामनो जों नाजानांगोन। दिनै आं लेखा बायनो हायाखैबाबो लाइब्रेरि दं, स्कुल कलेजफोरावबो लाइब्रेरिनिफ्राय जों खिथाबफोरखौ लानानै जोङो जिरक्स खालामनानैबाबो जों मा खालामनो हायो? फरायनो हायो। जोङो जेब्लाबो जोंनि थासारिखौ नायनानै, थासारिखौ गाज्रि होनानै जोङो फावसानानै थाबाथाय जों मा खालामनाय नङा, जानाय नङा। थासारिया जेसेखि गाज्रि जायाथों मानो, बेजों लोगोसे जोङो बांसिन गोख्रोंसिन जानानै जिउआव मा खालामनो हानांगोन? दावगानो जोङो हानांगोन। जेनेबा जोंनि आइजो माहारिया दिनै गुबुन हारिफोरबायदि माने जों एसेबां जोङो दावगादोंब्लाबो जोङो एसेबां दावगानो जोङो हायाखै आरो दासिमबो। माने जोंनाव दासिमबो जोंनाव लाजिनाय दं, दासिमबो जोंनाव मा दं? मोनसे गिनाय दं। आरो बे लाजिनाय बा गिनायखौ जोङो मा खालामनांगोन? गोसोनिफ्राय जोङो मा खालामनांगोन? होखारनो जोङो हानांगोन। आरो बे गोसोनिफ्राय जोङो होखारनो जुदि हायोब्ला, अब्लानो जोङो जिखुनु जायखिजाया परिस्थितियानो जायाथों माने जों मा खालामनो हागोन? बेयाव जोङो फेस खालामनो हागोन। आरो बेखायनो आइजो माहारिया जुदि सासे गोख्रों आइजो महरै गसंथानो गोनां जायोब्ला जोंनि गोसोआ जोबोद सहायसुलि जानांगोन, सहायसुलिबो जानांगोन, जों सहायनोबो हानांगोन। जिखुनु परिस्थितिखौ जोङो नुयोब्ला जोङो गिबाथाय जोङो जानाय नङा, जों सहायनो हानाय गुन थानांगोन। आरो बेजों लोगोसे जों जेब्लाबो आइजो माहारिया सानना लानांगोन जे जों मा खालामनांगोन? गावनि आथिङाव गसंनायखौ जों जेब्लाबो साननांगोन। जों साननो नाङा दि दसे फरायबाय, फरायखांनायनि उनाव मोजां साख्रियाला हौवाजों हाबा जाबानो आंनि लाइफआ बिराद मोजाङै थांगोन। बेखौ जों मालाबाबो जोङो मा साननो नाङा। मानो होनबा जों जेब्लाबो निजेनि आथिङाव गसंनायखौ जोङो लाग्रोनांगौ। मानो होनबा नों जुदि निजेनि आथिङाव गसंनानै जुदि हायोब्ला, थांनानै थानो हायोब्ला, नों जायखिजाया परिस्थितियावनो जोङो दावगानो हागोन। मालाबा समाव आइजोनि लाइफआ ओरैबायदि जायो, मालाबा जोङो जिउखौ हारसिङै जुजिनो गोनां जायो। अब्ला जिउखौ हारसिङै जुजिनो गोनां जायोबा बेयाव नों जेबो सोलोंथाइ लायाब्ला, जेबो गैयाब्ला, अब्ला नोङो माबोरैहाय नोङो गावनि गथ' गथायखौ बोरै फेदेरलांनो हानो? बेखायनो जुदि सासे आइजोआ मा खालामनांगौ? सिगांग्रो जोङो निजेनि आथिङाव गसंनायखौ जोङो थांखिखौ जोङो लाग्रोनांगौ। सिगांनिखिनिया जि जाबाय जाबाय जानानै थांबाय। माने मेक्सिमाम जोंनि बिमा बिफाफोरखौ जों मा नुनो मोनोमोन? हिनजाव मानसिफोरखौ एसे बैसो जाबानो बासियो हौवाफोरा, लांनाय नङा, बैसो गोरा जाबा, फरायबाय थाबा लांनाय नङा, बिदि साननानै मा खालामोमोन? थाब थाब हाबा हरनो नागिरोमोन। थाब थाब हाबा हरोब्लाथाय मा जायो? थाब थाब हाबा हरोब्लाथाय बिमा बिफानि बिबाना जोब्बाय, बिदि होननानै माने मोनसे साननानै लानाय मोनसे हुदा दंमोन। आरो जों आइजो माहारिया माबायदि जानांगोन बा माबायदि गोख्रों जोङो गोसो लानानै जोङो माबायदि जोङो दावगानांगोन, बेखौ जोङो आइजो माहारिया मा खालामनांगोन? डिसिसन लानांगोन, मोनसे जोङो मा थांखि लानांगोन। बेखायनो जों जुदि सासे गोख्रों आइजो महरै गावखौ समाजाव गसंथा होनोब्लाथाय जोंनि गोसोआ जेब्लाबो मा जानांगोन? गोख्रों जानांगोन। जों जेब्लाबो गोसोआव गिनायखौ मा खालामनांगोन? गारनांगोन।